क'क्राझारनिफ्रायनो थेङापारा गाखोजोबथारदों ना? गाखोनाया गाखोजोबदों। खनबेसे जाखो? गाखोनाया दा खननै जाबाय आरो खेनसेयाथ' आगोल सिगाङावनो गाखोदोंमोन ओमफ्राय उनावहाय ओरैनो फैयो गाखोनाय जायाखै आरो। मा मिजिं लादों हाजो गाखोनायनि? गाखोनाया गाखोनो थांखि लाना फैदों ओरैनो माने बोसोराव खनसे बैसागुनि। गोजौआव मा मा नुबोनो मोनखो? मन्दिर दङ ओमफ्राय बिदिनो अन्थाइ गिदिर दं आरो। गाखोनो हानानै गोसोआव माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों। खनबेसे जाखोदोंमोन? आं देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों फैनाया औ। माबायदि मोनखो हाजो गाखोनानै? गाखोनानै खस्थ'आथ' बहुद दं होमबाबो खस्थ'नि गेजेरजों थिखिनिसिम सहैनो हाबाय मोजां मोनदों फार्स्ट टाइमावनो सहैनो हानायनि थाखाय। बेसेबांसो टाइम लाखो गाखोनायाव? टाइमा जों 4:30टासोआव गाखोदोंमोन आरो गाखोनानै ओमफ्राय 6टा राइटआव मोनहैदों जों थिखिनियाव टाइम नायदोंमोन आरो आं बिसमुरिनिफ्राय औ। हाजो गाखोनानै गावखौनो माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों देहानि? देहानि थाखाय माने बेखौलाय मा बुंबावनो देहानि गोसोआ माने फुरा एक्साइटेड जानानै फैखानायमोन माने बेखौनो टारगेट लानानै फैखानायमोन जे गोजौसिम सहैथारगोन माने गाखोथारगोन जुजिथारगोन बेखौनो टारगेट लानानै फैखानायमोन नालाय दा मोनहैनाय लोगो लोगो बिराद गोजोननाय मोनहैदों आरो। बे गोजौनि अन्थाइ खाम्फानिफ्राय लुक्सखौ माबायदि नुहरदों? लुक्सखौथ' मोजाङानो नुहुरो ओरै सारिय'फाले गासिबो गामिनि माबा नुहुरजोबो हाजो ओरै जों मोनहैबा 6टा ओरै सानजाजोंहाय सान गोजा नुहुरलायनाय बे समावनो मोनहैदों आरो जों। देग्लाय खनबेसे जाखो? आंथ' खेबबासो जाबाय बेजों गाखोनाया औ। दा आंनि एक्सपिरियेन्सआ बेनो माने बे बोसोराव माने संक्रान्तियाव गाखोनो हायोबा बोसोरनि थाखाय एक्सारसाइसआ बिराद मोजां जायो। दा गाखोनाया मोजां जोंनि बर' हारिनि मोनसे गोदान हारिमुबो जाहैबाय बेखौ जोङो लाखिनांगोन। आं बेखौल' खावलायगोन जे जाहाथे माने गाखोनायजों लोगोसे माने जोङो आबहावाखौ मोजाङै लाखियो दाखोर दालाफोरखौ मोजाङै गारा आरो जाहाथे समाजारि बेरेखा खामानिफोरखौ बारा मावा बयबो मोजाङै मोजां गाखोनाय माबायोबा गोजोनै थायोबा मोजां आं बेखौनो बयनिबो हास्थायगोन आरो मिजिङाथ' बेनो माने आं स्पेसियेलि मिजिंखौ जेबो लाया आंनि देहाया मोजां थानांगौ बोसोरा माने मोजां थाङो आंना बेनो आरो। बेसेबां सम लाखो जागायनायनिफ्राय? बेनो आङो हारसिंबाथ' 1 घन्टाबो नांनाय नङामोन खिन्थु गथ'फोर लानानै गाखोनाय जादोंमोन बेनिखायनो जोङो 4:45 गाखोदोंमोन 5:45 एसे बारा 6 गाखौनो लादों जोङो 1 घन्टा 15 मिनिट लानाय जादों आरो। क'क्राझार हादानपारानिफ्राय औ। गोजौआव ओरैनो हाजो सायाव मा मा नुनो मोनो मा दं थानसालि? थानसालिथ' गोबां दङ आंबो थानसालिखौ मोजाङै मिथिया आं मोजां मोनदों बेना बर'नि खेराइ बायदिसिनाफोरखौ मोजां दिन्थिफुंनाय जागासिनो दङ बेखौ लाना मोजां मोनदों आरोखि। दिसिमबो आङो गिबियावनो बैसागुनि हामलायनाय बावहरबाय। हाजोखौ गाखोनाया गोबावसै आंबो खनथामसो आं गोजौसिम गाखोखांबाय। देग्लाय बेसे गोजान गाखोनो हायो नायनोसै। मा मिजिंथिदों हाजो गाखोनायनि गेजेरजों? हाजो गाखोनाय होननानै बुङोब्ला जों ओरैबायदि मोनो जोंनि देहाखौबो आनजाद नायनाय बायदि जायो। थिखिनिसिम गाखोनो हायोबा ओरैबायदि मोनो जे जों बोसोरसेनि थाखाय जोंनि देहाया माने गोग्गो जानानै थागोन बेबायदि मोनो। दा गोबाङानो गोबां माबा लानानै गाखोयो गोसोआव माबा लानानै लुबैनाय बा हास्थायनाय लानानै गाखोयो आरो मानो होनबा बे हाजो गाखोनाय दोरोंजों गोबां फोथायनायबो नांजाबफानानै दङ। ओरैबायदि फोथायनाय दंदि हाजोखौ खनसेयैनो गाखोलाङोब्ला माने जोबोद मोजां होननानै बुङो आरो गाखोलांनो हायोब्ला आरो बोसोरथाम जुदि माने कन्टिनिउवास लान्थ्रि जुदि थिखिनिसिम गाखोनो हायोबा गोसोनि साननायफ्रा जाफुङो होननानै फोथायनाय दं गोदोनिफ्रायनो। मेडामा फोरमायनो हागोन नामा बावखुंग्रि रानि सिख्लाया सोरमोन बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो हायो? खुगान्थाइनि मथेथ' बावखुंग्रिया जाहैदों माबा दिप्लाय खुंग्रि थारमाने दिप्लाय राजा जायखौ दाउखा राजा होननानै बुंदों। दाउखा राजा होननानै बुङोब्ला बर'फोरनाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दाउखा राजा खायफा बुङो दाउखा राजाहा माने 12 फिसाजो खायफा बुङो बेहाय ओरैबायदि फोथायनाय दङ जे बे दाउखा राजाहा सासेल' फिसाजो दङमोन बेनो दिप्लाय खुंग्रि आरो बे दिप्लाय खुंग्रियानो दिनैनि बे पुस संक्रान्ति खालि थामहिनबा बैसागुनि सानसे आगोलाव माने बेवहाय लोगोफोरजों
बेरायनो फैदोंमोननो बे हाजोआव ओमफ्राय बे समावनो बियो गावनि अनजालुनि थैनायनि खौरांखौ मोन्दों आरो बे खौरांखौ मोननानैनो बियो दुखुजों बोदोर बावलि जानानै हाजोआव माने एकदम गाखोनानै थिखिनियाव सौहैदों ओमफ्राय थिखिनियाव सौहैनानै बे गावनि जिउखौ गारदों बिदि आरोखि दा बे फोथायनायजोंनो बयबो माने बे हाजोखौ गोथार बेबायदि सानो मानो होनोबा सासे आइजोआ बाहाय गावनि अनजालुनि थाखाय गावनि गोथार मोजां मोननायनि थाखाय बे गावनि जिउखौ बावदों ओंखायनो बिनिफ्रायनो बे हाजो गाखोनाया सोलिगासिनो दङ होननानै बुङो दोरों मथे खिन्थु बेनो जों गोदोनिफ्रायनो जों खोनाबोदों हाजो गाखोयो बिदिनो सेंग्रा सिख्लाफ्रानो बांसिन गाखोयो ओमफ्राय नाथाय माब्लानिफ्राय गाखोदों बेखौ रावबो खोन्थानो रोङा नंखायनो खुगान्थाय मथे जों बेखौनो फोथायसिनो दा बेजों नांजाबफानाय गुबुन गुबुन सल'फोरबो दङ नाथाय नैबेनो रासिन पपुलार जानानै दङ दिप्लाय खुंग्रिनि सल'आनो गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन